Tamulpur District Union of Ex-Ndfb आफादखौ गोदानै दाफुंबाय। Union of Ex-Ndfb आफादा फैगौ बिधान सभा बिसायख'थियाव BPF दोलोखौ आबुङै मदद होगोन। NDFBनि माखासे जेंनाफोरखौ सुफुंनो थाखाय एबा थालांनाय NDFBफोरनि मोननो गोनां रां अनसुंथाइखौ मोनफुंहोनो थाखाय आरो NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारी आरो सेन्ट्रेल जेलाव जोबथेनानै दोनजानाय NDFBनि माखासे जोहोलावफोरखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय तामुलपुर जिल्ला इउनियन अफ Ex-Ndfb आफादखौ मिरु इउनियन अफ Ex-Ndfb आफादनि आफादगिरि एन नायजाबनि नुजाथिनायाव तामुलपुर जिल्लानि मथंगाफुरि पार्कआव दिनै दाफुंना लानाय जायो। आफादगिरि महरै सुभाष नार्जारी एबा एन सैथो, मावफुं आफादगिरि महरै रनेन बर' एबा बिरोनगोरा, आखान्थि आफादगिरि प्रताप बर', मुसुखा बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि दिकराज मोसाहारिखौ सायख'यो। आरो दिनै जोङो तामुलपुर जिल्ला इउनियन अफ Ex-Ndfb दाफुंनो थाखाय दिनैनि बे मेलखौ लानाय जाबाय आरो जों दिनैहाय 19 मार्च 2026 दिनैनि सानावहाय जोङो तामुलपुर जिल्ला इउनियन अफ Ex-Ndfb बेखौहाय दानानै लानाय जाबाय। फैगौ 2026 नि आसाम एसेम्ब्लिनि जा बिसायख'थि दङ, बे बिसायख'थियावहाय जोङो BPF खौ 100% जोङो सापर्ट खालामगोन। अल आसामावनो जि समस्थियावहाय BPF राजखान्थि हान्जाया बिजाथि होगोन, बे बिजाथिखौहाय इउनियन अफ Ex-Ndfb बे जोंनि इउनियना BPF खौ सापर्ट खालामगोन आरो जि समस्थियावहाय BPF राजखान्थि हान्जाया बिजाथि होनाय नङा, बै समस्थियावहाय जोङो जिहेतु BPF आरो BJP एलायन्स दङ, बे हिसाबै